नै बिसोरो संहोलां जाहोलां फोजोबखासिगोन सारायसै आयो हेलौ लोगोफोर जों दायो उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलाव दंफैयो जा उदालगुरियाव दैबानाजों जा नाख्रेबजानाय नखरफोर बेवहाय रिलिफ केम्प बानायनानै थाहोथ'दों दा बेखौनो जोङो उदालगुरि कलेज इउनिट आबसुनि जानानै आरो लोगोसे बस लिस्टनि जानानै जोङो एसे खबर लानो फैदों आरो दिनैनि बोथिसे ओंखामखौ जोङो बिथांमोननो बा बिसोरनो जोङो संनानै जाहोनाय हाबाफारि माने थांखिखौ जोङो लादों आरोना दा बिनिनो दसे आङो बिथिं बेरायग्लांनानै खिथिनोसै माथिं मा दं आरो माबोरै जानानै दं नै बेफोरावबो थादों गासैबो गथ' गथाय गासैबो उन्दै उनला बे रिलिफ केम्पआवनो थाफैजोबनो गोनां जादों आरोना सारभे खालामदों र' ए गैलानो माथो बिथि थैंक यू बोलो थैंक यू बोलो थैंक यू बोलो ओमफ्राय बेयाव मा जादों मा जादों रिलिफ ओरै नायना ओरै ओंखाम जाखांनानै एसे खालामहैगोन दा सानैसो खबरखौ होआखैनो बिसोरो नै बियो डायमन्ड इंलिश स्कुलनि उनथिंजायनि पेसाब खालामग्रा आरोना इउरिनेल बेफोरबायदि आरो नै माइरं ओइ गोलैबायलै नङा सादि निखौ गोमरा नांगोन दै दालिया खैदिन थाङो बेलाय सानसे ए दालिया बेखिनिल' ओमफ्राय माबानो मोजां नंखायाखैना नै जोंना सेक्रेटारि बिथाङासो बिराद मावनो गोनां जादों नै रिलिफ केम्पनि थाखाय जेनेबा नोंथाङा बानलुखौ हाना माबायदि मोनदों जोबोद गोजोनदों बिथाङा सेक्रेटारि आरोना थेवब्लाबो मावनो गोनां जादों वार्कार्सफोरा बांद्राय गैया नालाय जोंना नै बानलुआ नांदों बेखौ बानलु गोसो बिथाङा सेक्रेटारिखौ खाथियाव थाबा बेनि लेबाराबा नोंखौ दे थाब मावदो नङाब्रा बेखौ सोलायदोंसै ओमफ्राय दे सेलारखा नोङो रोंदो ना नोङो मोजाङै नोंनि दाया आंनाव फैनो हागौ थाबायलै नै जोंना बेटारि गारिया
बायबासो टिकटकनि बायदि जाबासो ट्राउनो yes आङो नै ओंखाम संनायाव दंफैयो दायो लागाव नै बिथाङा गोलोम गुबलायनाय मावबाय जानबो फै नै बिथिं क्लास जाबाय बिथिं माइरं दंबावो माइरंआ एसे खममोन आरोना दे चेनेलखौ दा साबस्क्राइब खालामदो दे एरना हो नै ओंखाम होनो दा ओंखाम राननो रेडि जाखाबाय जोङो बेन्चफोरखौ नै बहायखाबाय ओंखाम रानसिगोन दायो रेडि जाबाय Aylah isi Oh, sabram hane kelan aylah. बानायाखै बे ओरैनो माबाल'सो Malah di makan ada patele. Tidak kau dah hendak. Kali itu cuma tak pernah main, cuma tak mungkin pilih lah, tapi kami ini. Ini dulu tak pernah tu. Tidak, siapa sih? Belum angkat sana akan say. Ang buat ang. Kamu lagi masih main video lah, oke. Ngelanang mana full kamera nang memory ini ke? Apa yang